नै लोगोफोर जों बोराइजों आंजों गय सिखाव नायहैनो नागिरदों। जोंनियाव गय सिखाव फैयो बारियाव। नै बोराइनि टर्चजों आरोना बिराद मोजां साथियो। नोंथांमोनहा नायलांनो हागोन जोंनि दिनैनि ब्लगखौ आंनि बोराइखौ। स' लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ। जों गय सिखाव नायहैनो नागिरदों। गय सिखाव फैयो साला सेरदो। ओइ जाम्बा ओरै फै हामा बारियाव। बैथिं सारा बैथिं गोजौआव बैथिं। ओइथिं ओरै सारा ओरैहाय नोरै ओइनै अमाया सिद्दाबा ओइथिंजाय सिद्दाबा बैयाव थांनानै अमा खाथियाव थांनानै सेरनो मोनागौना नायलाय आंना बोराया गिथारा। ओइ फैदो होनदों। थै जाम्बा फैदो गैला सिखाव गैला। माने लोगोफोर नोंथारगौ दे जोंनाव गय सिखाव फैयो। नायलाय आंना बोराया माबायदि नायहरदों। ओइ जाम्बा फैदो। नों डिउटि होबाय थादो दे हरसे। जों टर्चजों डिउटि होखायोना बे टर्चजोंनो। हाय हुनर ब्रादे हाय हुनर हाय नै नोंखौ इन्टारभिउ लागोन आं। थांसै इन्टारभिउ लानोसै। नोंथांमोना एक्साइटेड ना? नै जोंनि फायखानाखौ नायबा लोगोफोर बेयावनो खिफबबायो आं। आयौ र'हाय अबेबा सौग्रावलायलांसै। देख' नारेंखल सिखाव नायदों जोङो। फोसाबाखै फख्रिखौ लाबोदो माबानोसै। नै लोगोफोर इदि आरोना आनजिरा उन्दुदो। गोजानाव थांजागोनबो। मा गारिया बायलाला इलाय। दादाया दोनदो बेखौ। माबा आंखौ जाजोबगोनसो नंगौ ना माखोथाय। मा बोखारनानै जागोन नोंनिया। बोखारनानै जायोबा हामाथो जाखो? बोखारनानै जानो नाङाबा। मा जायो? ओरैनोसो जानांगौ दा गब सोदो। हामायाखौ जाजोबदो नों। गब सोदो। मा? बारा जाजाया भिटामिन दङ। ओइ नोंथाङा न'आव फैनानै माबायदि मोनदों? न'आव फैनानै मोजां मोनदों।
आंखौ नुफैयाबा हाँ फैनानै आंखौ नुफैयाबा मा ओंखाम फैनानै आंखौ नुफैयाबा नों मा खालामगोन मा खालामोमोन लायोमोन नै थाथों होनलायबावगासिनो दे फैगोन फैग्रा लायगौमोन ना दिनै लायगौमोन आंलाय मा थांब्रबबानो जानाय